राजखान्थि राजनीति पलिटिक्स राजखान्थिया मानो गोनां जों बायदि फिसा फिसा हारिनि थाखाय पलिटिक्सनि इम्पर्टेन्सआ मा लोगोफोर गोनांथिया मा लोगोफोर राजनीतिनि गोनांथिया मा सोलोंथाइनि गोनांथिया मा रांखान्थिनि गोनांथिया मा समाज बेबस्थानि गोनांथिया मा वर्क कालचार खामानि मावनायनि जि हारिमु बे मानो गोनांथि दङ स गोबां रोखोमनि गोनांथि दङ मोनसे हारिया गोग्गोमै गोख्रोङै थांना थानो थाखाय माखासे गोनां बिथिं दङ बिनि मादाव राजखान्थियाबो मोनसे समाव जों राजखान्थि गोहो गैयालासिनो माखासे बिग्रायदोंमोन दाबि खालामदोंमोन बिनिखायनो गासैबो बिथिङावनो जों मा जादोंमोन गासैबो बिथिङावनो अरायबो जों मा जादोंमोन आद्रा जाबोदोंमोन माब्लाबा मोनफुंजोबाखैमोन नाथाय दिनैनि थासारियाव जों बुजिबाय जे राजखान्थि गोहोआबो जोबोरैनो इम्पर्टेन्ट बबेबा मोनसे बिथिंखौ जुदि नोंथाङा हासिल खालामनोबा मोननोबा नोंथाङा राजखान्थि बिथिङै गोहो गोनां जानांगोन राजखान्थि बिथिङै मोनसे गोहोम गोनां जानांगोन फेक्टर जानांगोन अब्लासो जों मा खालामनो हागोन बबेबा जोंनि मोननो गोनांखौ जोबोर थि रोखोमै मोननो हायो बेखौ बुजिनानै आथिखालाव जोंनि बर' माहारियाबो राजखान्थियाव आखाइ होबाय नाथाय जोंनि गेजेराव मोनसे गोदान सानस्रिया जोनोम जाबाय बे जाहैबाय मा बयबो लिडार जानो लुबैयो बयबो पावारखौ मोननो लुबैयो नाथाय राजखान्थिनि गुबै मन्त्रआ मा राजखान्थिनि ओंथियानो जाबाय मा जुदि नोंथाङा गावस्रायोबा बै राजखान्थि गोहोखौ नोंथाङा माब्लाबा मोननो हाया आरो बे मोनसे मिथिंगानि नेम लोगोफोर नाथाय बे मिथिंगानि नेमखौनो दिनै जों मोनसे ना मोनसे सेफायगासिनो थादों बे मिथिंगाया जोंनो मा होदों खौसेथियानो जाबाय गोहो खौसेथियानो जाबाय बोलो नोंथाङा जुदि बबेबा मोनसे बिथिंखौ मोनफुंनोबा देरहासार जानोबा जाफुंसारनोबा नोंथाङा अरायबो खौसे जानांगोन बेखौनोथ' गोबां मानसिया होख्रावबाय थादों बेखौनोथ' जोंनि गेदेमा बड'फा बिथाङा बुंलांदों जोंनि गेदेमा सुबुंफोरा बुंलांदों आरो दिनैसिमबो बुंगासिनो थादों नाथाय बे खौसेखौ बुंगारनायल'सो जादों बेयो माब्लाबाबो मोगथां जाना फैयाखै नाथाय जुदि बेबायदि थाबाय थायोबा मोनसे समाव जों माखासे बिथिंखौ खोमानानै लानांगोन जों मोननो गोनांखौ मोननाय नङा लोगोफोर दिनैनि थासारियाव नोंथाङा मा नुदों दिनैनि थासारियाव जों नुदों पावार गोहो बोलो हाथियारनि बोलो सोरखौबा गादबनाय सोरखौबा सेनानै लानाय सोरनिबा दुर्बल पइन्टखौ डिसएडभान्टेजखौ नुयोबा लोगो बै डिसएडभान्टेजनि सुबिदा लानानै आक्रमण खालामनाय नोंथांनि न'खराव दावराव दावसि खालामनानै बेबायदिखौ नोंथाङा नुदों नोंथाङा मा नुदों ग्रीनलैंड कानाडा बै हादरफोरा मा जोबोद दुर्बल ग्रीनलैंडखौ आमेरिकाया गावसोरजों सरजाबनो थिनदों कानाडाखौ गावसोरनि बाहागो खालामनानै लानो नागिरदों चाइनाया नेपाल आरो भुटानखौ आक्रमण खालामनो नागिरो चीन हादरा अरुणाचलखौ गावसोरनि होननानै लायो स' बेबायदि नोंथांमोना नुदों आरो म्यानमारनि माखासे बाहागोआ इन्डियायाव सरजाबनो नागिरदों बांलादेशनि माखासे बाहागोआ इन्डियायाव सरजाबनो नागिरदों बांलादेशनि बर्डाराव थानाय जे चिकेन नेक इन्डियानि जे चिकेन नेक बाहागो जोबोर फिसा सिलिगुरि करिडर बे सिलिगुरि करिडरखौ जों जुदि गेदेर खालामनो हायोबा मा जागोन जोंनि थाखाय सुबिदा गोनां जागोन जोंनि भारतारिफोरनि थाखाय सुबिदा गोनां जागोन भारतनि थाखाय मोनसे सेफटि बेवहाय जागोन खारन 22 किल'मिटार 22 किल'मिटार जि गुवार चिकेन नेक बेखौथ' गोसोबा चीन हादोरमा सिक्किमजों फैनानै एटाक खालामनो हागौ नेपाल आरो चीना लोगो नांनानै बेवहाय आक्रमण खालामनो हागौ अब्ला मा जागोन स' गोबां बिथिङै जों नुगासिनो थादों पाकिस्तानाव नोंथाङा मा नुदों पाकिस्तानाव मा जादों बेलुचिस्ताना मा आलादा जानो नागिरदों ओरैहाय खाइबार पाख्तुनखा पाठानफोरनि जि जायगा खाइबार पाख्तुनखा आफगानफोर दंना बेवहाय बिसोर मा खालामनो नागिरदों आलादा जानो नागिरदों ओरैहाय सिन्ध पार्टआबो बै सिन्ध स्टेटआबो ओनसोलाबो मा आलादा जानो नागिरो स' पाकिस्ताना मा थुख्रा थुख्रि जानाय मोनसे अबस्थायाव दङ बांलादेशआव नोंथांमोना मा नुदों दावराव दावसि नुदों आरो बे गासैबो खौसेथि गैयि गोरोबलायनाय गैयि माखासे बिथिंखौ नागारलायनाय गैयि एंगारलायनाय गैयिनि थाखाय बेबायदि बुहुमाव अरायबो दावराव दावसि जादों आरो गासै बुहुमखौनो गावनि आथिं सिङाव लांनो नागिरनायावनो मा जादों इउक्रेन रासियानि दावहाया जादों आरो जोबोर मोनसे इस्लाम गरायनि थाखायनो मा जादों हामास आरो इजराइलनि गेजेराव दावहाया जाबाय थादों स' बेबायदिनो बुहुमाव माखासे बिथिंखौ लानानै जाहोनखौ लानानै दावराव दावसिया जायो आरो गासैयावबो खौसेथि गैयि गासैयावबो बियो बिनिखौ मानिलायनाय गैयियाव बियो अरायबो सोरबा सासे गादब नागिरनायनि थाखाय बेबायदि जानायखौ जों नुदों बे जाबाय एग्जाम्पल स' बेबादि बिथिङाव जुदि दिनैनि थासारियाव जों जि राजखान्थिनि जि बोथोर जि इलेक्सननि बोथोर बै इलेक्सननि बोथोरनि समाव जोंनि साफ्रोमबो सुबुङा जुदि नांगौ बादियै जुदि जोंनि पार्टिखौ जुदि सिलेक्ट खालामाबा केन्डिडेटखौ जुदि सिलेक्ट खालामाबा जों जुदि पलिटिकेल लेंगुवेजखौनो जुदि रियेलिटि होननानै जुदि सानजोबोबा जोंहा मा खहा जानो हागौ लोगोफोर
मा खहा जानो हागौ बेखौथ' बुजायनांगौ गैलिया आथिखालाव बयबो बुजिखायो नङा होमबा स' बयबो बुजिखायो बेबादिब्ला नोंथांमोना मा सानो नेक्स्ट अक्ट'बराव जुदि इलेक्सन जायोबा सोर पार्टिया देरहानांगोन स' बेवहाय नोंथांमोना मा रोखोमनि कमेन्ट्स होयो बेबायदि भिडिअखौथ' नोंथांमोना नुबायानो थाखागोन आंनियाव फिउचारावबो नुगोन नोंथांमोना सानदों साइन्टिफिक भिडिअ मानो लाबोआखै दावहानि भिडिअनि हाथियारनि भिडिअ मानो लाबोआखै बेबायदि सानदों नाथाय समखौनो मोनाखै बेनिखायनो नोंथांमोनजों पलिटिक्सनि बाथ्रा सावरायनो थाखायनो बे भिडिअखौ लाबोबाय नोंथांमोना बुं नेक्स्ट इलेक्सन फैबाय दं बेवहाय प्रमद बर'आ देरहानांगौ इउपिपिएलआ देरहानांगौ ना बिजेपिआ देरहानांगौ ना हाग्रामा महिलारिनि बिपिएफआ देरहानांगौ सोर सबसे बेस्ट लिडार जागोन नेक्स्ट सिफआ सोर जागोन सिइएमआ सोर जागोन बिटिसिनि बेखौ नोंथांमोना बुंदों माने बेबायदि सोङोबा सोरबा बुंगोन बिपिएफआ देरहागोन सोरबा बुंगोन इउपिपिएलआ देरहागोन सोरबा बुङो बिजेपिआ लांसिगोन बिजेपिआ बेवहाय फैनानै मा जासिगोन सेनानै लासिगोन पावारखौ सबसे इम्पर्टेन्ट बाथ्रा आं नोंथांमोननो बुंगोन आंनि साननाय बादिबा दे सोर पार्टिया देरहागोन बे बहुत गिदिर मेटार सोरबा पार्टिया देरहायोबाबो बिसोरखौ माने साननानै नायनांगोन जे बे पार्टिया बिटिआर गोजोन गोरोबथानि खामानिखौ मावफुंगोन ना मावफुङा रन्जन दैमारि बिथांखौ जेलनिफ्राय उदां खालामगोन ना खालामा एनडिपिफोरनि जेसेबांखिनि समस्या बे सल्भ जागोन जाया आरो जेसेबांखिनि दफा दङ बै दफाया मावफुंजाजोबगोन ना जाजोबा जेसेबांखिनि इनस्टिटिउसन फैनो गोनां दंमोन जेसेबांखिनि माने गोरोबथाव दंमोन बै खामानिफोरा जोबजोबागौ मानि सोरबा जुदि पार्टिया बेवहाय जुदि जायगा लाफैबा जाय बे खामानिखौ मावफुंनायनि जेबो टारगेट गैया बैबादि पार्टिखौ जुदि जों देरहानानै लायोबा खारन जागायजेननायावनो बे गोरोबथानि हेंथाया सोरमोन बैफोरखौबो साननो गोनां जादों दिनैनि थासारियाव ना जोंनि मानसिफ्रा दिनै माने गोनो गोथो मोनसे थासारियाव दङ नाथाय बे गोरोबथानि खामानिखौ मोजाङै मावफुंगोन बा सोर मावफुंगोन बे सबसे इम्पर्टेन्ट बै मावफुंनाया जोबनायनि उनाव जोंनि बर' मानसिफोरा माने सोर पार्टिखौ देरहायो सोरखौ देरहायो बे मेटाराव नुजागोन नाथाय बर्तमान स्टेजाव सोर थारैनो बे गोरोबथानि खामानिखौ मावफुंगोन सोरनि प्रेसारखौ मोनोबा थारैनो रन्जन दैमारि आरो बिथांजों लोगोसे गुबुन गुबुन केडारफोरा जेलनिफ्राय गगोन बे जोबोर साननो गोनां जानानै फैदों आरो स' दिनैनि थासारियाव ओरैबायदि मोनसे बिटिसिआव कनफिउजन मोनसे क्रिएट जादों बे कनफिउजना ओरैबायदि माने कनफिउजना ओरैबायदि दा जाय सरकार दंना बै सरकाराबो थारैनो बे गोरोबथायाव जेसेबांखिनि दफा दंमोन बै दफानि 80% बा 90 बा 100%खौ मावफुंनाय नङा खोमा ओरैबायदि मोनसे फिल क्रिएट जादों आरो बेनिखायनो मानसिफोरनि साननाया सोलायलांगासिनो थादों स' बेथ' जानो गोनांखा माने समा जेब्ला बाबेनलाङोना मानसिफोरनि साननाय हनायफोरा मा जालाङो सोलायलांबाय थायो बेखौ आसलथे इंराजियाव एन्टि इनकम्बेन्सि ना मा होनना बुङो ना बेबायदि मोनसे सोदोब दंना थिग बेबायदि जालांखायो आरो नाथाय जोङो मोनसे फिसा हारि बे फिसा हारि हिसाबै जों बर' मानसि हिसाबै जोंनि थाखाय खिन्थु मा साननो गोनां जे दिनै बे गोरोबथाखौ जों खालामनानै लानानै फैबाय माखासे दफा मोनबाय माखासे माने लिरनायखौ मोनदों आरो व्हाइट पेपार ब्लेक एन्ड व्हाइट पेपाराव माखासे लिरनायखौ मोनदों बै माखासेखौ मावफुंगोन सोर दिनै मा हाग्रामा महिलारिया मावफुंगोन मा बिजेपिआ मावफुंगोन ना इउपिपिएलआ मावफुंगोन बे साननायनि सम जाबाय दिनै आं नोंथांमोना ससियेल मिडियाआव बुंनाया जे बेखौ सोर मावफुंगोन 80% बा सामथिं पार्सेन्ट मावफुंजाबाय नाथाय 100% मावफुंजानोब्ला बेवहाय सोर फैनांगोन गोहोआव बे साननो गोनां जानानै फैदों आरो बेखिनिखौ मावफुंबा नेक्स्ट फिउचाराव जोंहा मा एडभान्टेज जानानै थाहैगोन बैफोरखौबो जों दिनै नायनांगोन सोरबायदि मानसिनियाव बेसेबां टेलेन्ट दं बेबायदि खामानिखौ मावनायाव बेखौ साननांगोन लोगोफोर दिनै नोंथाङा सोरनिबा केरेक्टारखौ नायनानै जुदि पलिटिक्सखौ जुदि सानदोंबा बेबायदि नङा दिनै हल इनक्लुसिभ सेन्सआव नायनांगोन जे इनक्लुसिभ सेन्सआव नायनानै नोंथाङा थि खालामनांगोन जे सोरनो भट होनांगोन स' नोंथांमोननि कमेन्ट्सआथ' मा जागोन आं मिथिखाबाय स' बेबायदि भिडिअआ कन्ट्रभार्सियेल टाइपनि जायो गोबां मानसिनि थाखाय गोबां मानसिखौ मा जायो दुखु होनाय बायदि जायो आरो थेवब्लाबो आं बुंगोन जे जोंहा साननायनि सम सफैबाय अक्ट'बर ना नभेम्बर जेराव जाया मानो बै समाव जों थारैनो सोरखौ देरहायोबा जोंनि बर' हारिया लाब जागोन बेखौ साननायनि सम जाबाय नाथाय बेखौ आं थिनाखै जे बिथांनो हो बिनो हो बैखौ आं बुङाखै जास्ट नोंथांमोना क्लु होदों साननांगोन दानिफ्रायनो साननांगोन नोंथाङा थारैनो गावखौनो बयबो बर' हारिनि अनफावरि बायदिसिना होननानै लायोना बिनिखायनो जुदि नोंथाङा अनफावरि मारबा नोंथांमोना साननायनि सम जाबाय गोबां मानसियानो बुङो पलिटिक्सनिफ्राय गोजानाव था नोंथाङा माबोरै पलिटिक्सनिफ्राय गोजान थानो हानो लोगोफोर
नोंथाङाथ' भट होथारनांगोन आरो भट होनायनि सिगां नोंथांनि ब्रेनावबोथ' पलिटिक्स गेलेनांगोन ना सोरनो भट होयोबा हारिया लाब जागोन नोंथाङा जिहेतु हारि अनफावरि बिनिखायनो सोरनो भट होयोबा जोंनि हारिया लाब जागोन सोर पार्टिया देरहायोबा बर' हारिया बांसिन लाब जागोन लाबाथ' सबनियावबो जागोन नाथाय बांसिन सोरनियाव लाब जागोन बेखौथ' नोंथाङा सिलेक्ट खालामथारनांगोन ना स' ओरैनो माने सरासनस्रा नोंथांमोनजों आं सावरायबाय नोंथांमोना कमेन्ट्सआव लिरबानो जाबाय जे नेक्स्ट इलेक्सनाव सोर देरहानांगोन सोरखौ देरहा होनांगोन